बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 30 जुलाइ अदेबानि शुक्रबार। दिनैनि सानखालि आसाम बर्डजों फोसावजानो गोनां मेट्रिक एबा थाखो 10 नि जोबथा आनजादनि फिथाइखौ फुंबिलिनि 9 बाजि जानाय लोगो लोगोनो मोननो हासिगोन। मख'नो गोनांदि जुदि सोरबा फरायसाया आनजादनि बे फिथाइखौ लानानै गोजोननाय गैयाब्ला फिन आनजाद होफिननो हागोन। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बिटिआरआव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै आसामनि पन्चायत आरो गामि फोजौखां, पाब्लिक हेल्थ, इन्जिनियारिं आरो कन्जुमार बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ दावबायफैदों। आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ मैया क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुंआरि गौथुमनि सेक्रेटारियेट सावराय जथुम नब्लाङाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि मासि सामलायनायाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तानु गडमारि आरो आसाम सोरखारनि चिफ इन्जिनियार बिश्वदीप दास, एडिशनेल चिफ सेक्रेटारि आसाम सोरखारनि एस.एफ.सि. आरो बिटिसिनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियार बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरजों गुवारैनो सावरायलायो। बे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि भारत सरकारनि गोनांथार बिथांखि जल जीवन मिशनजों दुलाराय आसामजों लोगोसे बिटिआरनि सरासनस्रा नोगोरारिफोरनो गोग्गो लोंग्रा दै जगायथायखौ लानानै गुवारै सावरायलायनायबो जादों होननानै फोरमायो। गुबुन फारसेथिं आसामाव जाफिननो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंबावो दि आसामाव मोन 6 बिधानसभा बिसायख'थियाव थाबैनो उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो। बिनिनो बिटिसिनि मोननै बियाब तामुलपुर आरो गसाइगाव बियाबाव बिजेपिआ गोख्रों बादायलायनायाव बाहागो लागोन होननानै बिथाङा रोखा फोरमायो। गुबुन फारसेथिं आरोबाव बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि मिरुनि बिथांखि जल जीवन मिशन बिथांखिजों दै रानसारथाय खामानिखौ फैगौ 30 जुलाइआव बिटिआर ओनसोलाव बेखेवनाय जागोन होननानै बिथाङा रोखा फोरमायो। गुबुन फारसे बिथाङा बुंबावो दि बिटिआर ओनसोलाव दिनैसिमबो गोबां ओनसोलफोराव पाइपनि दै लोंना जिउ खांनो गोनां जायो। बैफोर ओनसोलफोराव सोरखारा थाबैनो गोग्गो लोंग्रा दै जगायथाय होगोन आरो पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफानाव थाबैनो खामानि मावग्रा थिसननाय जागोन होननानैबो बिथाङा रोखा फोरमायबावो। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। मैया 29 जुलाइ अदेबानि बृहस्पतिबार। मैयानि सानखालि मुलुगनि गोबां हादरफोराव मोसानि सान फालिनाय बायदिनो मानास माहारियारि हाग्रामायावबो मुलुगनां मोसा सानखौ फालिदों। मख'नो गोनांदि मानास माहारियारि हाग्रामानि हाब्रि मावख'नि लांगोनायाव बे सानखौ बारग' फरेस्ट अफिसार धरनिधर बर'नि दैदेननायावनो जानानै थाङो आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों सिएसटि अनुराग सिंह आरो सालबारि महकुमानि डिपुटि कमिशनार बिथां लखा ज्योति दास, डब्लिउटिआइनि बिथां सनान्त देखा, बिबाब तालुकदार आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा। दानिया आरोबाव फैबावदो। गरेस्वरखौ महकुमा खालामनांगौनि दाबि खालामदों एजेवाइसिपि आफादा। खौरां मोननाय बायदिब्ला तामुलपुरखौ थांनाय बावैसो सान सिगाङाव जिल्ला फोसावखांनायनि उनावनो गरेस्वरखौ महकुमा खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बड'लेण्ड हायुंआरि गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि एजेवाइसिपिनि आफादगिरि हयातुर रहमान बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे गोसोखां बिलाइखौ गरेस्वर बेंखन मावख'गिरि बिथांनि आखायाव गथायनाय जाबाय। आरोबाव गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। नंखाय स्कलारशिपनि मुं होनानै एनआरडिएस फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरनिफ्राय नगद 17,000 रां लानानै थांदों सिनाय मोनै दुथाङा। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला एनआरडिएस फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरनि नखराव फन खालामनानै स्कलारशिपनि मुङाव फैसा हाबनाय जागोन होननानै मोनसे सिनाय मोनै 9531421978 नाम्बारजों फन खालामनानै एनआरडिएसनि सासे फरायसा फुजा मुसाहारिनि बिफानि बेंकनिफ्राय नगद 17,000 रां लानानै थांदों सिनाय मोनै दुथाङा। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला सिनाय मोनै हेकारा गावखौ फरायसालिनि फोरोंगिरि बिरेन बरुवा होननानै सिनायथि लादोंमोन। बिनि अनगायैबो आरोबाव मिन्थिनो हाबावदों दि फुजा मुसाहारिनि लोगोनिफ्रायबो 2,500 रां लानानै थांदों सिनाय मोनै दुथाङा। बिनि अनगायैबो एनआरडिएस फरायसालिमानिफ्राय गोबां फरायसा फरायसुलिफोरखौ स्कलारशिपनि रां होगोन होननानै फन खालामदोंमोन होननानैबो मिथिनो मोनदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।